ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो आरो बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव साफ्रोमखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर आरोबाव नोंथांमोननिसिम दिनैनि बे गोदान बोसोरनि गिबिसिन रबिबारावहाय नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव बे फोरबो इसोरनि बोर आशीर्बादखौ नोंथाङा बा नायगिरि साफ्रोमबो मोनदांगोन होननानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम बे मोनसे बाथ्रानि सायावनो गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबाय। दिनैनि बे टाइटेल बे बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय जा फोरबोआ जोथोन लायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर God's take care इसोरा जोथोन लायो। बेनि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै गोथौयै रायलायनो सानबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना इसोरा गोजाम बोसोराव जोंखौ जोथोन लानानै जोंखौ अननानै ना आरोबाव गोदान बोसोरखौ जोंनो नोंथांनो दिनै जोंनो होबावबाय ना बेसेबांबा सोमोनांथाव बे इसोरा ना गिदिरथार गोजाम बोसोराव बा थांनाय दिन बोसोरफ्राव जोंखौ जोथोन लानानै दिनैनि गोदान बोसोरखौ दिनै जोंनो होबावबाय। दिनैनि 2026 नि गोदान बोसोरनि गिबि रबिबार फार्स्ट रबिबार बा फार्स्ट सानडेआवहाय इसोरा दिनै नोंथांमोनजों लोगो मोनज्लायनो थाखाय आंखौबो ना नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ शेयार खालामनो थाखाय आंनोबो दिनै बे समखौ होबावबाय। बेनिखायनो बा बेनिफ्रायनो जों दिनै मिथिनो मोनो जे फोरबोआ जोथोन लायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा दिनै अनो आरो दिनै बेल' नंबावा ना बेल' नंबावा बाइबेला जोंनो मिथिहोयो इसोरा बा फोरबो जिसु ख्रिस्ट'आ गावखौ गिग्राफोरखौ बियो जोथोन लायो आरो अनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जाय बिथांमोना इसोर फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ मानियो गियो बेनि आयेनाव थाफ्लायो बिथांमोनखौ बे फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै मा खालामो जोथोन लायो। He care for us who obey him। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बियो माब्लाबाबो इनाय खालामा ना जाया इसोरनि आयेनखौ मानियो ना इसोरा माब्लाबाबो इनाय खालामा हानि खालामा जाय बिथांमोना जाय मानसिया फोरबो इसोरखौ मानियो बेनि आयेनाव थायो बियो अरायबो जोथोन लाबाय थायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जों बयबो बे इसोर फोरबोजों ना बे फोरबो जिसु ख्रिस्ट'जों बा बे इसोरजों जों बयबो जोथोन लाजानायखौ जों दिनै लुबैयो। खैफोदनि समाव दुखुनि समाव निदाननि समाव बे इसोरनि केयार खालामनायखौ जोथोन लानायखौ जों दिनै अरायबो हास्थायो जों सुबुं हारिया। नाथाय इसोरा सोरबादिखौ जोथोन लायो दिनै जों बाइबेलनिफ्राय फरायब्ला मिथिनो हायो जाय बिथांमोना फोरबोनि आयेनखौ मानियो बिनि हुदायाव अरायबो थाफ्लायो मानियो आरो बेखौ अनो बिथांमोनखौ इसोरा जोथोन लायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनो आं गोसो जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आसा खालामो नोंथांमोना खोनासंलांबाय थागोन। अब्ला नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन हुदा बिजाब 11 बालाबनि 12 सिरि Deuteronomy chapter 11 verse 12 बेयाव बेबायदि बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला ना बे हादरखौ फोरबोआ नोंसोरनि इसोरा जोथोन लायो आर बोसोर हाबजेननायनिफ्राय जोबनायसिम
दिनै दिथा होयो होननानै बुंदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाथ्राखौ ना इजराइलफोरनि थाखाय दिनै बुंनाय जादोंमोन। बे बाथ्राखौ दिनै इजराइलफोरखौ दिनै बुंदोंमोन। मा बोसोर हाबजेननायनिफ्राय बोसोर जोबनायसिमहालागै बे फोरबो इसोरा दिनै जोंखौ दिनै दिथा होयो होननानै। थ' बे बाइबेल सिरिनि गेजेरजों दिनै नोंथांमोनजों बेखौनो दिनै आङो शेयार खालामनो सानदों। जों दिनै ख्रिस्टियानखाय, जों दिनै फोरबो जिसु ख्रिस्टखौ गियो, मानियो, बेनि आयेनाव जों दिनै थायोखाय दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों जे बे बाथ्राया इजराइलफोरखौल' नङा, दिनैबो जोंखौ, दिनैबो नोंथांखौ दिनै बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ बुंदों। दिनैबो इसोरा दिनै जोंखौ जोथोन लायो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बोसोर हाबजेननायनिफ्राय बोसोर जोबनायसिमहालागै बे इसोरा नोंथांखौ, आंखौ, जों बयखौबो दिनै दिथा होगोन आरो जोथोन लागोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं दिनै बेखौसो नोंथांमोनजों दिनैनि बे दिनजों लोगोसे आं दिनै बेखौनो गोथौयै शेयार खालामदों। जों ख्रिस्टियानफोर जाबाय, जों दिनै गोथौ दिनै जोङो मोनदांनो नांगोन आरो मिथिथारनो नांगोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा होनदों? इसोरा जोथोन लायो, नोंसोरनि इसोरा जोथोन लायो आरो बोसोर हाबजेननायनिफ्राय जोबनायसिम दिथा होयो होननानै बुंदों। थ' बेनिखायनो बे बाइबेल सिरिफोरजों जेसेबांनाखि दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमजों दिनै बेखौनो आङो शेयार खालामो। अनजाग्राफोर, बे फोरबोआ दिनै बोसोर हाबजेननायनिफ्राय बे बोसोरा जोबजासिमहालागै दिनै जोंखौ दिथा होगोन। जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन ना इसोरा दिनै जोंखौ जोथोन लागोन। इसोरा दिनै जोंखौ दिथा होनायखाय, जोंखौ जोथोन लानायखायसो जों दिनै बे 2026 मायथाइ बा इयारखौ जों दिनै मोननो हादों। गोबांथार आसा खालामदोंमोन, नाथाय मोननो हायाखै, दुखुनांथाव। आरोबाव बे समाव नोंथांमोननिसिम मोननैसो बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोबावनि। थ' बेखौ मोननो हागोन गितफोरनि 33 बालाबनि 8 सिरि, Psalms chapter 33 verse 18. So there my viewers, my dear subscribers, what is written the word of God here? Let's listen. आं फरायनि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मा बुंदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। नायदो, बिखौ गिग्रा आरो बिनि मायायाव आसा खालायग्राफोरखौ फोरबोआ दिथा होयो। खोनाबायना? सोरबायदि मानसिखौ फोरबोआ दिनै दिथा होयोनो, बा सोरबायदि मानसिखौ फोरबोआ देग्लायनि बे 2026 सनाव बा मायथाइयाव, देग्लायनि बे बोसोर गोदानावहाय सोरबायदि मानसिखौ फोरबोआ दिनै दिथा होगोन, सोरबायदि मानसिखौ दिनै फोरबोआ जोथोन लागोन, जों दिनै मिथिनि। माबादि मानसिखौ? नायदो, बिखौ गिग्रा आरो बिनि मायायाव आसा खालायग्राफोरखौ फोरबोआ दिथा होयो होननानै बुंदों। जाया फोरबोनियाव आसा खालामो, जाया फोरबोनि मायायाव मा खालामो? बिनि मायायाव आसा खालायग्राफोरखौ आरो बेखौ गिग्राफोरखौ, जाया इसोरखौ गियो, जाया बिनि मायायाव आसा खालामो, बेबायदि मानसिफोरखौ दिनै फोरबोआ दिथा होयो होननानै बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेबायदि मानसिखौसो दिनै इसोरा दिनै दिथा होगोन दिनैनि बे गोदान बोसोरावबो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, बे बाइबेल सिरिनिफ्राय जों क्लियारै, रोखायै मिथिनो मोनो जे बे गोदान बोसोरावबो जों जुदि बेखौ मानियोब्ला ना, जों जुदि बिनियाव भरसा खालामोब्ला, थारैनो जोंखौ बे फोरबोआ दिथा होगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों बेखौ मिथिथारनो नांगोन। दिनै बे बाथ्राफोरखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों। बेनिखायनो फै, जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, जों बे फोरबोनियाव मा खालामनि? बे फोरबोखौ, बेखौ गिग्रा आरो बेखौ मानिग्रा आरो बिनि मायायाव आसा खालायग्रा दिनै जों जानि, जेन' फोरबोआ जोंखौ दिथा होयो, जेन' फोरबोआ नोंथांखौ दिनै दिथा होयो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर,
आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि आं दिनै फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावबाय बेखौ मोननो हागोन Psalms chapter 34 verse 15 गितफोरनि 34 बालाबनि 15 सिरिखौ आं नोंथांमोननो जोबनायाव फरायनानै खोनासंहोबावनि मा बुंदों बेयाव बेबायदि बुंदों फोरबुआ धोरोमियाफोरनिथिङै दिथा होयो आरो बिसोरनि दहाय होनायखौ बियो खोनासङो खोनाबायना मा होननानै बुंदों फोरबुआ धोरोमियाफोरनिथिङै दिथा होयो बिसोरनि दहाय होनायखौ बियो खोनासङोनो सोरनिखौ जाया धोरोमिया बिथांमोननिखौसो दिनै बे इसोरा खोनासङो आरो दिनै दिथा होयो दिनै बे बाइबेल सिरिनिफ्राय जों दिनै मिथिनो मोनबाय थ' बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जुदि इसोरनियाव धोरोमिया नङाब्ला जों इसोरखौ गिग्रा मानिग्रा नङाब्ला गोजाम बोसोराव जेरैबायदि दिथा होदोंमोन जोंखौ जोथोन लादोंमोन बे गोदान बोसोराव जों इसोरखौ मानिग्रा गिग्रा नङाब्ला जों बिनि मायायाव बरसा खालामग्रा नङाब्ला बे इसोरा दिनै जोंखौ दिथा होनाय नङा बे इसोरा दिनै जोंनि दहाय होनायखौ खोनासंनाय नङा बेनिखायनो आं आसा खालामदों जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिमाफोर बिफाफोर जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियानफोर दङ फै जों बे इसोरनियाव धोरोमिया जोङो जिउ खांनि गाहामथारै मोजाङै गोथारै गावखौ लाखिनि बे संसारजों गोरोबा लाबानो गावखौ संसारनिफ्राय थख' खालामनि संसारनि रंजानाय लुबैनायाव आन्दाया लाबानो गोजावा लाबानो बे गोदान बोसोरनिफ्राय दानिफ्राय लानानै बे बोसोर जोबनायसिमहालागै जोङो धोरोमियायै मोजाङै जोङो जिउ खांनि जेन' इसोरा जेन' जोंखौ दिथा होयो जोंखौ नोजोर होयो जोंनि दहाय होनायखौ खोनासङो माब्ला जेब्ला जोङो दुखुआव दहाय होगोन जेब्ला जोङो खैफोदाव निदानाव बे इसोरनाव जोङो बरसा खालामगोन अब्ला बे इसोरा जोंखौ थारैनो खोनासंगोन आरो दिथा होगोन आरो जोंनि दहाय होनायखौ जोंनि गाबनायफोरखौ बे इसोरा खोनासंगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि इसोरा खोनासंनाय बायदि फै जोङो दिनै फोरबोनियाव धोरोमियायै जोङो थांनानै थानि आरो दिनैनि बे बाथ्राजों जों मिथिनो मोनो फोरबोआ जोथोन लाग्रा आरो बे फोरबोआ गावखौ गिग्राफोरखौ दिनै जोथोन लायो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै बे भिडिअनि गेजेरजों आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय फोरबोआ जोथोन लाग्रा बा फोरबोआ जोथोन लायो बे बाथ्रानि गेजेरजों दिनैनि बोसोर गोदाननि गिबि रबिबार दिनजों लोगोसे गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय आरो बे देग्लायनि 2026 मायथाइयाव ना गाहामथारै धोरोमियायै जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा जिउ खांगोन फोरबो इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय थ' हामबायसै आरो इसोरा आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो दिनै बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय